इलेक्शना जोबनानै थांबाय 3 अक्ट'बर 2025 मायथाइखालि सरकाराव दासिगोन अटटेकिं जासिगोन आरो बिनि उनाव गोदान सरकार फैसिगोन हाग्रामा महिलाजों दैदेनजानाय बिपिएफनि सरकार फैसिगोन सिंगल लार्जेस्ट पार्टी एबसोल्युट मेजरिटी मेन्डेट मोननाय सरकार आरो बे सरकार थारैनो मजबुत जागोन स्ट्रं जागोन बे जोबोर मोजां बाथ्रा आरो बे बाराव गोबाव दिननि उनाव बर' हारिनि गेजेराव मोनसे एबसोल्युट मेजरिटी मोननाय सरकार फैसिगोन दा बाथ्राया जाहैबाय थांनाय सरकारा जेसेबांखिनि माखासे मावज्रांनानै गालांबाय आं मोनसेल' बिथिंखौ बुंनि बे जाहैबाय मा साख्रि होनायनि बेलायाव गोबां इउथ्सफोरा भट होआखै गोबां 40 बोसोरनि सिंनि लाइमोनफोरा गोबाङानो भट होआखै निश्चय बिनि न'खरा भट होआखै खारन लास्ट टाइमाव मोनसे साख्रि होदोंमोन बे जाहैबाय मा भिसिडिसि सेक्रेटारि आरो फरेस्ट गार्डनि साख्रि बेवहाय ट्रान्सपारेन्सि जायाखै बेबायदि गोबां प्रपेगेन्डाबो जानो हागौ रियेलबो जानो हागौ आं प्रपेगेन्डा होननानै बुंथ'बाय रियेलिटिया दाबो फैथ'वाखै नालाय आरटिआइ जाबाय थादों आरो बेहाय रियेलिटिया फैगोन निश्चय आरो बिनि थाखायनो गोबां इउथ्सआ बे बारहुंखानि थाखायनो गोबां इउथ्सआ भट होआखै बेखौ जोङो दासो आइडियाखौ मोन्दों आरो बबेखानि फार्स्टआवनो मोन्दोंमोन आइडियाखौ जों बायदि मानसि आइडियाखौ मोनखायो फार्स्टआवनो नाथाय सरकारा बेखौ बांद्राय बुजियाखै आरो इउपिपिएलनि सबसे माने गेदेर मिस्टेकआ बेवहाय जादों माने बेखौ बिथांमोननि इग' होननांगोन आरो बै इग'खौ बिथांमोना माने लाबाय थानानै गोरोन्थि जादों बिसोरना साख्रि होना लानाया गोरोन्थि जादों आरोबाव जेसेबांखिनि स्पेसियेल टेट खुंनानै एग्जाम लिरदों साख्रि होदों बेवहायथ' 90% ट्रेन्सपारेन्सि जादों होननानै बुङो आरो 10% सामथिं बहाबा माने ट्रेन्सपारेन्सि जायाखै बेबायदि बुंनो नागिरो मानसिफोरा ग्रेजुवेट टिचाराव ट्रेन्सपारेन्सिया थादों होनना बुंदों नाथाय पिजिटिआव ट्रेन्सपारेन्सिया जायाखैसै बेबायदि गोबां बुङो आरो नाथाय बबेखानि टिचिंनि बेलायाव टिचार साख्रिनि बेलायाव जेसेबांखिनि मानसिया जेरै मोनसे स्कुलावनो साब्रै साबा गाहाम साख्रि मोनदोंना बेखौ खिन्थु रावबो धन्यबाद होआखै दै प्रमद बर' बिथांखौ बे खिन्थु सबसे माने गेदेर खामानि मादाव मोनसे नङाबा जोंनि स्कुलफोरा एकदम डेस्ट्रय जाबायमोन आरो बै डेस्ट्रय जानायखौ एसे हल्ड खालामबाय दाबो थांथाराखै हल्ड खालामना लाखिदों आरो माने सोलोंथाइनि बिथिङाव प्रमद बर' बिथाङा जिखिनि खामानि मावलांबाय बेखौ माने मानिनांगोन आरो बाख्नायनांगोन आरो बे जिखिनि थालांबाय बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा फैनानै सल्भ खालामनांगौ बेखौ जों लुबैयो जों रायजो राजाया बेखौ लुबैयो जाबायदि 99नि जेंनाया बहुत बोसोर 1999निफ्राय हाग्रामानि दिनाव सल्भ जायाखै प्रमद सारनि दिनाव बेयो सल्भ जाफैबाय बिनि उनाव एलपि इउपि आसामा जि टेट खुङो बिनि बादैबो जि स्पेसियेल टेट खुंबाय बे स्पेसियेल टेट खुंनायनि जि साहस कaliसन सरकाराव बेखौबो जों नुबाय स' नाथाय थेवबो भट आद्रा थालांबाय आरो बै आद्रा थानाया जेब्ला इलेक्सन फैबाय बै समाव जाहैबाय नालाय माने मानसिफ्रा दुखु मोननानै भटखौ होआखिसै बेखौनो होनो डेम'क्रेसियाव नोंथाङा जुदि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनि इण्डिया बायदि हादराव इण्डियाआव 60निफ्राय 65% जाबाय सेंग्रा माने 35नि सिङाव बैसोआ स' बैबायदि हादराव नोंथाङा जुदि सोरबा सेंग्रा सिख्लाखौ जुदि दुखु होयोबा माने बिसोरनि गोसोआव जुदि आघात होयोबा नोंथाङा माब्लाबो राजत्व खालामनो हाया जोंनि इण्डिया बायदि हादराव बेनिनो प्रमान बे सरकारा स' हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे बाथ्राखौ बुजिनांगोन बिथाङाबो जुदि इउथ्सनि गांनाय उखैनायखौ जुदि बुजिनायाव फेलें जायो जुदि सानैसो माने लोंनाय जानाय मानसिखौल' जुदि फिसिबाय थानो नाजायो बै समाव नोंथाङाबो खैफोदाव गोलैगोन बिनिखायनो बिथाङाबो इउथ्सनि थाखाय खामानि मावनांगौ आङो बर' जातिनि इउथ्सफोरनि जौगानायाव मोनफ्रोम सरकारखौबो माने मावजानायखौ जों लुबैयो आं सासे मानसि हिसाबै लुबैयो आंनि बाथ्राखौथ' खोनासंनाय नङा नाथाय पाब्लिक डिमान्डआथ' बेखौनो बुङो प्रमद बर' बिथांखौ जाबायदि फेजेनदों इउपिपिएलखौ बै फेजेननायनि जि माने फिथाइ बेनिफ्राय जों बुजिनानै मोनो जे थारैनो इउथ्सआ मा लुबैदों बेखौ महिलारि बिथाङाबो बुजिनाया मोजां बेथ' जाबाय नाथाय दिपेन बर' बिथाङा मोनसे मेसेज जारि खालामनाय नुनो मोनदों बे दिपेन बर' बिथांनि मारना मा आं बेखौ माने प्रुभ खालामनो हाया भेरिफाइ खालामनो हाया नाथाय नुदों जे बिथाङा जे अक्ट'बर दाननिफ्रायनो माने आन्थोर जयै सोमावसारनाय जागोन 125 एमेन्डमेन्टखौ लानानै आरो सिमा बारायनायखौ लानानै स्कुल सरकारि करनखौ लानानै जेसेबां जि जेंना दङ जायफोरखौ बे सरकारा मावफुंनो हायाखिसै बिथांमोना प्रमद बर' बिथांनि सरकारखौ लाबोफिननो हायाखिसै मानोना बिथांनि सायाव फोथायनाय दंमोन जे बिथांखौ सरकाराव लाबोनो हायोबा बिथाङा थारैनो बै खामानि माखासेखौ मावफुंनायाव गोसो होगोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा मावगोन ना मावा बेखौथ' मिथिलिया बेनिखायनो जानो हागौ बिथांमोना मोनसे थांखि लाबाय जे सोमावसारनाया 5 बोसोर बन्द' जानानै दंमोन आरो स्टार्ट जाफिनसिगोन आरो बेवहाय गोख्रोङै सोमावसारनायनि थांखि लादों एबसुआ
आरो बे बाराव गोबांनो बुंदों एबसुदोलाय सोर फैबावनो नाथाय आं मोनसे बाथ्राखौ क्लियार खालामनानै जों इउटिउबार मानसिखाय जोङो रियेल खोथाखौ बुंनांगोन जे बेवहाय जेननाय देरहानायनि जि डिफारेन्स बै डिफारेन्सआव नोंथांमोना मा नुनो मोनदों 2000 3000 दैट मिन्स जुदि मोनथाम पार्टिनो राननानै होयोबा बर' मानसिफोरखौ मोनथाम पार्टिनो राननानै होयोबा बिपिएफ जों बेसे पार्सेन्ट दङ प्राय 32-35% मानसिया बिपिएफ जों दङ 30% मानसिया माने बिजेपि जों दङ आरो इउपिपिएल जों दङ आरो इउपिपिएल आव थानाय मेक्सिमाम मानसिफोरखौ जोङो नुनो मोनदों आरो लोगोसे जायफोर मानसिफोरा इउपिपिएलनो भट होदों बै मानसिफोरखौ माने बुंनो नागिरो आरो एबसुनि फेभाराव बिथांमोना दङ बेबायदि बुंनो नागिरो नङा होमबा बै हिसाबै 30% मानसिया बर' मानसिफोरा दाबो एबसुजों दङ बेबायदि आं बुंगोन बिनि बारासो जानो हागौ आं 30 खौनो हमबाय मिनिमाम 30 50 60 100%बो जानो हागौ आरो खिन्थु मिनिमाम 30% मानसिया माने एबसुजों दङ बेखौ जों आइडिया खालामनाय गैथाराबाबो 30% मानसिया दङ आरो स' मासे गैयाबाबो 30%आ दोङोबा एबसुनि फर्सआनो 10 निफ्राय 10,000 बांसिन होनना मिथिनो मोनदों आरो बेहाय 30% जुदि पाब्लिकआ एड जायोबा बेवहाय लामायाव बेसेबां मानसि एबसुखौ सापर्ट खालामगोन होननायनि बाथ्रायानो गैखाया बेवहाय बेनिखायनो बे जि रिभलिउसन जानो थांगासिनो दङ 125 एमेन्डमेन्टखौ लानानै स्कुलनि समस्याखौ लानानै बेयो जाफुङैनि बाथ्रायानो गैया माने हाजार हाजार मानसिया लामायाव ओंखारगोन बेखौ जों आइडिया खालामनो हायो गिबियाव ओंखाराबो जानो हागौ 5 बोसोराव नाथाय 1 बोसोरनि उनाव लासै लासै नुलांगोन जे बेबायदि खालामाबा जोंहा खैफोद दङ मानोना नोंथांमोना मिथिखादोंमोन जे 6टा जनगोष्ठी एसटि होननायनि बाथ्राखौ नोंथाङा खोनाखादोंमोन आरो 6 शिडिउल माबा मोनसे गैया खालामनाय बेखौबो नोंथांमोना खोनादों आरो इभिक्सननि बाथ्राखौ नोंथाङा नुगासिनो थादोंमोन हानि पाट्टानि बाथ्रा बबेखानि हानि पाट्टाखौ हाग्रामा महिलार बिथाङा मैखोमै मावनायनि टारगेट लादों नाथाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बे एसे माने साननो गोनां जाबायानो आरो जों बायदि मानसिनि थाखाय मा बिथाङा बुंदों मा जेसेबां बिटिसिआव मानसि दङ सबनोबो हानि पाट्टा होगोन बेथ' 6 शिडिउलाव पसिबल नङा नाथाय बिथाङा बेखौ माबायदि मावगोन मिथिया थारैनो बेवहाय माखासे दावराव दावसि क्रियेट जानो हागौ आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया बेबार नुदों बेबाराव 7 मुस्लिम मानसिफोरा इलेक्सन देरहादों बेबो बिराद गिदिर कुइसन जानानै फैबाय स' कुइसनाथ' बहुत क्रियेट जाबायानोखा माबोरै बिथांमोना देरहानो मोनखो स' बेवहाय जादुआ मामोन बेबो साननो गोनां आं बांद्राय बुङा दे बेफोरखौ आं बांद्राय माने सोरखौबा माने मुंसुनो लुबैया हाग्रामा महिलारखौ मुंसुनो लुगैया बिदि मुंसुनायाव गैया नाथाय कुइसनाथ' बेनो क्रियेट जासिगोन सबनियाबो मोनसे नङा मोनसे माबा मोनसे फिसा मिस्टेक जालांबाय थायो आरो बेखौनो नुदों आरो गासैबो हारि माहारिनि मानसिनि जुदि हानि पाट्टा होयोबा बेबोथ' बिराद गिदिर कुइसन जाहैसिगोन आरो बाथ्राया बेहाय लिगेल इलिगेलनि बाथ्रा फैगोन जुदि इलिगेलनोबो होफ्लाङोबा लिगेलनो होनायाव लोगोसे इलिगेलनोबो जुदि होफ्लाङोबा बेथ' समाजै खिन्थासिगोन जियानो जाया मानो स' दिपेन बर'आ बे फोसावनाय जाबायदि नुनो मोनदों मेसेजाव बिथांनि ना सोरनि मिथिया सोरबा दिपेन बर'थ' जानानै फोसावनो हागौ बुंनाया नाथाय आं मिथिनायाव दिपेन बर' बिथाङा फोसावदों आं माने भेरिफाइ आं दाबो खालामनो हायाखै सोंना नायाखै नंमारगोन नंमारै बाथ्राया एबसुनि मानसिफोरनाव आं सोङाखै बेनिखायनो आं बुंनाया जे बे रियेल ना नंखाय स' जियानो जाया मानो सोमावसारनाया जागायफिनसिगोन गोबां बुंदों मिनिदों बे सोमावसारनाया जेबो मिनिं गैया ओंथि गैया बेबायदि बुंदों नाथाय बिदि नङा लोगोफोर नेक्स्ट इलेक्सन फैगासिनो दङ 2026 मायथाइयाव बे इलेक्सननि सिगां बेवहायथ' बिजेपिनि पारफरमेन्सआबो उइक जादों उइक जानाय हिसाबै बिसोरनोथ' नेक्स्ट इलेक्सनाव देरहाथारनांगोन नङा होमबा बेनिखायनो बिसोरखौ जोङो सोमावसारनानै बिसोरनो प्रेसार खोलैनो हानांगोन प्रेसार फेक्टर जानांगोन बे प्रेसार फेक्टरखौ जुदि एबसुआ लायाबा सोर लानांगोन गोबां बुंबाबोलाय मा जानो बे खामानिखौथ' एबसुआ मावखागोन आरो मावबाबो जोंनि थाखायनो खहा गोनां जागोन गोबाङा बुंबाबो मा जानो बेनिखायनो बे खामानिया इम्परटेन्ट सोमावसारनाया इम्परटेन्ट माने जोङो नैबे जि इलेक्सनमोन बे इलेक्सनाव जि टारगेट लादोंमोन एबसुआ बे फेलें जाबाय मोनसे फेलें जाबाय जेनना थानांगौ बेथ' बाथ्रा नङा नेक्स्ट इलेक्सन फैबाय दं बिसो मेन कारन जोंनि सिमा बारायनाय हानि पाट्टा बायदिसिना खामानिखौ एमेन्डमेन्टनि खामानिया सोरनि थ्रुयै जागोन सोरनि सापर्टआव जागोन आसाम सरकारनि सापर्टआवसो जागोन ना बेनिखायनो बिसोरखौ जों प्रेसार बिल्डिं खालामनांगोन आरो बे प्रेसार बिल्डिंनि थाखाय डेम'क्रेटिक रिभलिउसना सोमावसारनाया बयनिख्रुइ इम्परटेन्टसिन लोगोफोर जानो हागौ बेनि थाखायनो एबसुआ बे डिसिसनखौ लाखाबाय अक्ट'बरनिफ्रायनो गोबां बुंदों सरकारानो दानो थाखाय बे सोमावसारनाया आसलथे हाग्रामा महिलारनि हेंथाय नङानोखा बिथांनि हेंथाय नङानोखा बे सोमावसारनाया बिथांनि हेंथाय नङा बे सोमावसारनाया आसाम आरो भारत सरकारनि हेंथायसो जागोन बेयो बिसोरखौसो दाबि खालामगोन बिसोरनोसो प्रेसार बिल्डिं खालामगोन बे हाग्रामा महिलारनि सायाव जेबो गोहोम खोलैया बिथाङा आरामसे सरकार सालायनो हागोन आरो बेखौबो गोबां मानसिया हमनो हायाखै आरो
बबेखानि हाग्रामा महिलारि बिथांखौबो रिक्वेस्ट खालामगोन जे बेयाव मदद खालामफानांगौ आरो बिथाङा जुदि मदद खालामोबा बिथांनि हेंथायैबो सोमावसारनाया निस्सय जागोन। नोंथांमोना बुजिबाय।